Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि channel फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' लोगोफोर बुहुद गोबावनि उनाव दिनैसो नुजाफैलायबाय आरोना खावब्लानो थ' नोंसोर आंखौ सोरबा सिनायाखैबो जानो हागौ जाय नायग्रा बे सिनायगोन आरोना आरो जाय सिनाया सोर जाम्बाबा फैलायखौब्रा बिदि होनलायगोन आरोना थ' लोगोफोर दिनैसो आरोना मा खबर थ' लोगोफोर ini मोनसे रस्टिं भिडिअ होलायनोसैलाय रस्टिं बा बुजियालै मानसिफ्रा कमेडि मोनसे कमेडि भिडिअ बानायनोसैलाय आरोना दे नायबाय थादो एबार ए बिदिसो बे सिख्लाफोरा गावखौनो बिदि जासिना लायो सोरबा आंखौ लांनोबोला होननानै आयु हामालै बिदि जासिनो हामा मा सोरबा आंखौ लांनोबो लांग्राया लांखागोन माथो बाबा गावनो जासियोबो सोरबा आंखौ लांनोबोला नांगौबोला होननानै आरो साख्रिखौबो इन्जिनियार नांगौनो बाब मा बुंखोलै बेलाय क्या बोला तूने मारुति कार आरसीसी न फाग्लि गावहानो साइकेलफोरजों थांलाय फैलाय खालामो बे आरो मारुति कार गोनां हौवा नागिरदों आरो मा बुंदों नों आरसीसी न गावहा खिथु नायलाय सरकारनि न' थागासिनो आरो हौवानि न'खौ आरसीसी नागिरदों साला बेबायदि हायो नामा गासिबो साख्रिखौ माबाखौ न'खौ हौवाफोरा आरसीसी लुनो हायो नामा नोंसोर बायदि गासिबो बिदि आरसीसी न' नागिरबा बै एकथाला माबा आसाम टाइप लुग्राफोराव सोर थागोन आरो हानि न' लुग्राफोराव सोर थांगोन बिहामजो साला फांफुं नङा दालै मोनगोनसो आयौ रामा फाग्लिखौ न'खौलाय बे पार्कसो बानायनो सानखो ना माखो सोरगिदिं थानांगोन बिबार बारि बाब रामा आयु हामा बिदि हामा न'खौ बिदि पार्क बानायनो नागिरना हामा मिथिबाय एसे एनै लु माने सोरगिदिं नांलायगौ जाखो बे मोखाङाव एसे थाबानो जानाय होनलाय फाग्लिलै मोखाङाव एसे थाबानो समायना नुखायो एसेल' गाय एसेल'